दा जोङो गामि गामि बेन्देल बेन्देल हाबनानै नायनोसै मा बेदरखौथ' अमा दाउ सोरबा बायदि गोथावबाला जों जालांगोन गोथावबासो जालांगोन बबेबा गोथाव बबेबा गोथाव जायाखै बिदि जादों आरो दासो नायनोसै मा ओंखाम संदों बेयाव ओंखाम संनायखौ बेयाव ओंखाम संनाय नायनोसै ब्रादार मोना मा बेदर संखोलै मा बेदर संखो अमाया जाबाय नायनो अमाया जाबाय हा वाह सोर संनाय ना सोर संनाय नों संनाय संग्राफ्रा मा ज'ल' गोनजा खायसे बोराय ज'ल' गोनजा बे दाउ बेदरावलाय मा होखो आमाय बुंदो सामब्राम ओमफ्राय आरो ओमफ्राय जिरा ओमफ्राय रेड चिल्ली हालदै नै बा नै आमाया बिराद मोजां खामानि मावो नै बोरायबाबो खामानि मावनो हायो बोरायबाबो मेंनाय गैया ज'ल' संदों नै ज'ल'आनो नोङो हाबा लाबाय नामा लाबाय हाबा जायाखै बिराद बास लाबाय जायाखै बुंबाय आरो दे जेबो नङा दे नै सोर संनाय बेयो नों संनाय दे बा औ दालि नै आमाया नों बे मा होखो दालियाव जिखिनि होबाय मस्ला होजोब्बाय दालि गैयाबा जेबो खामजाया दालि गैयाबा बेलेगा ओंखाम जानो हाया दालिल' नांगौ आरो बेदराव नांगौ अनेक बायदि होयो आरो बै जाबाय ओंखाम बे मा जागोन नाय बरनगाव दे बे पियर खाम खाम संबाय हादों जों लकेल दै लोङाखै अह' एभेलेबेल गामिनिफ्राय लाबोनो साप्लाय नंगौ मबे दैया नै नैबे दैया दे बबेनिफ्राय लाबोनाय बायनासो लाबोनाय बायना लाबोदों आरो पार लिटार 30 थाखा पेकेटआव माथो दामि बायना लाबोनो हायो नै दामिखौ लोंखायो दामिनो नै आयरन नङा ओंखाम संनायनिफ्राय लानानै दुगैनायसिम बेनो दङ जानाय लोंनाय मोखां सुनाय खिनाय हासुनाय गथै बेयाव जासिगौ मिनारेल बै दंखलनि बे दंखलनिखौ जों बाया माथो खालामो दुगैनायल' बे बासन सुनायल' खिनाय हासुनाय दुगैनाय माबा माबि गथै मिनारेल खिनायदोंब्ला बैदि जागोनब्रा बे मोजांखौलाय दोन खिथु सुनायाव नांथार जायो आथा बैयो नंगौ रायखोनोबो नोंनो ब्रादारा दे ओंखायनो बासन सुनायल' आन्थारो नै आसुगुरा सालाय नोंथाङा मण्डलियावलाय मा मावो आं इउथनि प्रेसिडेन्ट नंगौ ना दे बिथांमोना मा होनो बे दैखौ बिराद डेन्जार बाहायबाय बिसोरनिया वाव नंगौदां बिथाङा ब्रादार मोननिया दैखौ बिराद डेन्जार बाहायबाय नै खैथासो बथल दं ओरैनो डेन्जार बाहायदों बिसोरनिया 70 मोन दानिया जोब्बाय दिनै 50 दासो दंखौ 50 गैला जेनेबा जोङो जोब्बानो जोङो आरो रिफिल खालामगोन आरो जों बाहायगोन आरो खायसे बाहायबाय बेयो बैयो थारमाने दंखलनि दैया आइरनखाय खुवा गोसोम जादों गिनानै होजोबदों थिखोदों आरो उपाय गैया दे होमबा आथा नोंथाङा ब्रादारा मण्डलियाव मा मावो मण्डलियावथ' जेबो गैया मावनाय गैया दे होमबा जेबो नङा दे होमबा खादो दे बरायनाय थाबाय जोंनि दैफां फाख्रिबारि नंगौ ना दे चलो फुदो चलो लेट्स गो यस आदामोनालाय फंबायमोना मा बेदर संखो बुंदो जोंनियाव अमा बेदर मोनगोन आरो दाउ मोनगोन आरो लाब्रा मोनगोन आरो बायदि मोनगोन आरो नायदो दे बायदि मोनगोन र' नायनोसै बायदि मोननो हागोन बायदि मोनगोन नायनोसै जों गामिनिया बेखौनो मा ओंखाम बुङो नै ओंखामा बेलेग ओंखामा जोंनिया थाइलेण्डनि वाव जानला मानलायाव मोननो थाङा बेखौ नंगौ नै जानला मानलाफोरा बेलेगनिया गुफुर बिनिया माहाय गोसोम बिराद बोरैबा आरो जोंनिया नंगौ ना जों गामियाव माब्लाबाबो बोरायफ्रा सङा सेंग्राफ्रानो गोनजा सेंग्रा खोन्था हनै खायसे आरो माथो बिसोर राननायसो बिसोर रानग्रा सेंग्राफोरानो राननाय नों हाबा लाबाय संनायसो नों हाबा लाबाय ना लायाखै लायाखै मोनाखै ओइलाय बिहा साथाम दङ आं मोनाखै दे नै
गाबोननो नोंथाङालाय Biar रायलायगासिनो ओमफ्राय नै बिहाय रायलायगासिनो ओइ रायलायगासिनो ब्रादारा मण्डलियाव मा खामानि मावो नोङो मण्डलियावब्रा दे बुंदो मण्डलियाव मा मावो लागोन लासैनो उनाव लालांगोन नोंथाङालाय बे सुगिदाराव दोङो सुगिदाराव जल'आनो दे जेबो नङा अ नंगौ बोरैसो बारा बावाखै मास मोनसे जाबाय दे होमबा जागोन नै दिनैनि दिनाव बिराद गोथाव जागोन अमा बेदरानो नै बेदर मा बेदर बियो अमा नै बिराद बर'नि मुंदांखा फेमास अमा बेदर नायदो नंगौ नै अमा बेदरा दिनैनि दिनाव बिराद गोथाव जागोन नै मेजेम नै खोनासं जों गामिनिया बोरायफोरखौ खस्थ' होआ गामिनिया बोरायफोरखौ खस्थ' होआ एखेबारे राननायावल' होयो राननायाव बोलो नाङा ना राननायाव बोलो नाङा नंगौ बिराद मिहि खामानिखौ मावो बिथांमोना नंगौ नै नायदो नै राननायाव मेंनाय गैया नै आराम बोरायफोरखौ खामानि आराम होदों संनायफोरासो नै जल' गोनजा सेंग्रा गोनजानो बिथाङा हिनजाव लाथ'वाखै लाहां बहानिफ्राय लाबोगोन थाइलेण्ड आं बर'खौलाय बेसेबां हाबा लाबावलै आं गुबुन हारिसो लानोसै बर'खौ लानाला खारनो नामायो बर'फ्रा खारनो नामायो बर' सिख्लाफोरा मानो बांसिन खारोलै हाबा जाखांनायनि उनाव मिथिलालै बेबा मानि थाखाय खारो बेनोथ' मानो खारलांबाय थायो मानो खारनो मोनखो बिथाङा मिथिगोन नामा मिथिगोन नामा बिनियाव सोंलाय फंनैसो हिनजावफोरा मानो खारो हाबा जाखांनायनि उनाव मानो खारोलै बेखौथ' आंथ' प्रेक्टिकेलि मोनाखै दा बेखौ आं जेबो बुंनो हाला जायहा हाबा जानानै प्रेक्टिकेलि मोनदों बिसोर मिथिसिगोन बरिया बेनो खारो बरिया दे आदा मोना दै लायनो थांनो नागिरदों नै औ आदामोन अबाव दै लायनो थांदोंलै बे दंखलनिखौ लोङा दंखलनिखौ लोंदों मालाय माथो नाहाथो लायगोन आइरन दं दे होमबा आइरननि हिटाव लायनो माहा ओइ गिर्जा न'आव गिर्जायाव दे होमबा दे थेंक इउ बेलाय मा निजोमपुरि बापटिस्ट दालाय फंबायमोन हामसै नोंसोरनि पेन्डेलाव हामसैथ'लाय जेबो जायाथ'लाय फंबायमोननि पेन्डेलाव हामसै मा बेदर दङ जोंनियाव अमा बेदर दोङो आरो ओमफ्राय बे बेदरालाय मोनसे ना मोननै मोनथांलै दिनैसो लोगो मोनदों आगोलाव लोगो मोनना बे आंजों दिनै लोगो मोनना नाखौ लोगो मोनदों मोजां हेन्डसामाबो बारा जाबाय दं मा ओंखाम संखो नायनोसै जों बेदरानो जल'फ्रा नै मा बेदर रानखो फंबाय नै अमा बेदर रानदों अमा बेदर दे मोजां रान आरो मोजां जा जाखाबायबो हारा जादों हारा बासिनानै दोननाय मा बेदर बिलाय बे अमायानो बेगेंखौ जादों आरो बेगें जाखावदों थास' फिथंनि गाबोन जागोन गाबोन जागोन ना माथो जागोन अमाजों जागोन नै अमाजों गोथाव जागोन बेनो होमबा नोंथाङालाय मण्डलि गेराव मा मावो बुंदोब्रा नोंथाङा मा मावो इउथनि प्रेसिडेन्ट गावगानो लाजि नोंथाङा मण्डलियाव मा मावो आङो माबासोलै सुगिदारसो खै बोसोर मावखो इउथनि बोसोरसे देग्लाय दे होमबालाय फार्स्ट टाइम नै बेदरा मानसि गोथाव आरो दाउफोरालाय दाउ गैया ना दोङो सब अमा जाग्रा गोजा अमा जाग्रा गोजा दाउखौ बारा बांसिन मोजां मोना दा बारा बांसिन मोजां मोना सब आसाम ट्रेक्टराव हाबजोबो नंगौ ना दे होमबालाय जा आरो मोजां जा नालाय माखौ जादों बे बेगेंसोलै मानसिफोरा जानो हानाय नङा जाग्रोखाबाय आं बेगेंखौ अमसिंबा गाबसि हरदों नै ओइलाय मासे उन्दुलांसै साराबो दुगैनाय नामा मेथाइ खनग्रा नंगौ ना माथो थाङाखै माथो मेथाइ खननायाव दा मासे उन्दुथोबदोंब्रा नै मेंबाय नालाय मा दुगैनायमोन नोंथाङालाय मा मावो मण्डलियाव मा मावो नंगौ दे होमबालाय फैदों थादों दिनै हबाव फैनानै माबायदि मोनदोंलै दे होमबालाय नोंथाङालाय बाबु
बबेयाव फैनानै माबोरै मोनदों मोजां मोनदों दे होमबा दे जागोन जेबो नङा दे थिगानो ना खबरफ्रा मोजां माथो राइडारनि गस्ला माथो राइडारानो नङा राइडार नङा होमबाबो बायबाय आरो दे बा दे मोजां नुदों राइडार बायदि नुदों आरो जेनेबा नोंखो राइडार बायदि नुदों सिनाय मोनखायोदां ना नोंखौथ' गासिबो दे बा जों बेरायनोसै आंबो नायबाय थायो नोंनिखौ दे थेंक इउ स' माच दे जागोन आंनियाबो नायबा मिकनेस भिडिअ ना होबानो मोनो आरो मिकनेस भिडिअ मा नाम दे बुंना मिकनेस भिडिअ होबानो मोनो आरो आंनिखौ दे जागोन दे थेंक इउ नोंथाङालाय मण्डलियाव मा मावो पालकि ना मा हा पास्टर नोंथाङालाय सेक्रेटारि दे होमबा मा बेदर संखो बेदरफोरा खिलाय जाखाजोब्बाय गैला खिलाय बाथेनसोनो बिसोरनिया बाथेनसोनो बाथेन ओइ पास्टर खिलाय मा बेदर दं नै मा बेयो अमा बेदर आरो बेयो अमा बेदरानो जागासिनो नोंसिनिया दाउ जाया दाउ जायो होमबालाय मानो सङाखै गासिबो अमा बेदर जायो गासैबो दे अमा बेदरखौ आमायाखै दे होमबा दाउबो जादों मैया दाउ जानाय दे ब्रादार नोंसिनिया अबे बेजों सखानसोमोनलै आगोल थ' नोंखौ दिनैसो फार्स्ट नुदों ना नावहेरवा बाप्टिस्टार बे नावहेरवानो थ' हाबसे थुदो मा बेदर दङ संनाया थुदो नायनोसै दा थांदो प्रादाजों थांसै मा बेदर संनो मा बेदर दं बेदराथ' मा बुंबावनो आरो अमायानोसै नायानोसै दाउ गैया दाउ गैथ'वा नोंहालाय मा मावो बेयावलाय आं लंगार हिसाबै दं नंगौ बेदर बियो अमा बेदर अमा ओमफ्राय आरो नै गोथाव अमा बेदर गोथाव माथो दारिया मा डेन्जार नोंहालाय दारिया मुस्लिमसो दां मुस्लिम ना बर' सोलाय मा मानसि नोंथाङा मण्डलियाव मा मावोलै आङो मण्डलिनिथ' जेबो मावा मावनायालाय ओरैनोथ' कारिकर हिसाबै हबानि नामाव आरो हबानि नामाव नंगौ नै बेदरानो एरलाय अमा बेदर बियो अमा बेदरानो दिनै अमा बेदरा दिनै दिनाव बिराद गोथाव जागोन सोर संनाय आं संदों बिथाङा संनाय नोंलाय मा बर' नामा आं बेलेग जाथि नुदों आदिबासि हिंसा बर' माथो आदिबासि नुदों मानसि आदिबासि सेम नुदों रे नि पेन्डेला ओरैबायदि मोजां नै ब्रादार बेसेबां दामनि बानायदों बेयावथ' ओरैनो फ्रियावनो बानायदों ना फैसानि बानायदों फैसानिसो बेसेबां दामनि बियो बुंदो 10,000 ना 20,000 डेक'रेसन 5,000नि 5,000 आरो बे पेन्डेला 42,000नि आरो बे फुलफोरखौलाय बायनासो लाबोनाय ना मा गामियाव बायनानैसो लाबोनाय नंगौ नै ओरैबायदि मोजां नै मा गामि होनायमोनखो कलामनि पारा बाप्टिस्टार नावहेरा पास्टरेट नंगौ नायथांलाय फैलाय लांनाय बिथांमोननि प्रादानमोननि पेन्डेल लांसै मा बेदर संदों नायनोसै बिथांमोननिया गोथाव संनो हागौ ना जोंनिया गोथाव संखायो बिसोरनि बेदरखौ एल'नोसै नायनोसै सेरें दोङो सासे नायनोसै मा बेदर दं प्रादा बेदराथ' जोंनिया अमा बेदर ओमफ्राय आरो ना नाबो दे मा बेदर दोङो खिथिदो आसोल मेन संग्राया दारिया माथो मुस्लिम हिंसा मुस्लिमानो माथो मानसियाबो बर'सो माथो दे एल'ग्रा ब्रादार दे नोंथाङालाय मा मावदों आङो नै लिरगासिनो माबा मानि हिसाबनि सास्त्रगिदार नंगौ ना आरो जेनेरेल सेक्रेटारि दारियाबो डेन्जार गोलाव नै वाव मेहेरवारि बायदि नुदों सेरेंबो रायलायो मुस्लिम रायलायो बियो देलाय खनसे मुस्लिम बुंनाय नायलाय खनसे माबायदिखौ बुंनांगौ ओंखाम जाबाय होनो खोमा बुङो फारखायसो नाखि ना बुंगोन आरो अखमायावनो जायो अखमायाव जागोन अखमायाव बुङो अरिजिनेल मुस्लिम बुंना होदो अरिजिनेलखौ दाया बुंथ'ला दायो नोङो बेखौनो बुंसिगोन बेखौनो बुंना मानसि जोंनि लकेला फैलाय मा बेदर दं नोंसिनिया मा बेदर नै जाबाय बियो सोर संनाय
जानो कारिगर दङ बे आमाय दङ आरो न नों संनायलाय बे संनाय आं संनाया दायो संथ'वाखै आं गैथ'आ आं माने बे माने एसे एकाउन्टनि फैसा माबा खालामबाय थादों आरो आं नोङो नै बे अमा बेदर नै औ बिराद गोथाव जागोन नै बे ना औ ना फ्राय ओमफ्राय दाउ गैया बिथाङा बांगालनि एसे नांदेरनाय नालाय ओंखायनो बिराद बांगाल बायदि गोथाव संनो रोङो बेनोथ' आं बेखौ नुखादों आनैयाबो दं माथो गरम दिनै बियो जों गामिनिसोमोन बियो नै जों गामिनिखौ दिनै सोंदों दे आनैखौनो दिनैनि फार्स्ट टाइमाव नुबाय जों गामिनालाय गरमजों थांला हायानो ओरैनो न'बो गैला हाग्रा जासिगोन माला नायहैगोन मालाबा थांगोन दे होमबालाय थांदो नायहैदो मालाबा नायहैगोन